मानास माहारियारि फिसखौ लाना जांख्रिखांनाय। मानास नेशनेल पार्कनि फिसखौ लाना जांख्रिखांनाय। बिटिआरनि मानसिफोरा एबा बिटिआरनि थागिबिफोरा लैहोर लैहोर खौसे जाना लामा गेजेराव जिरायना बिथांमोना मानास माहारियारि पार्कआव हाबनाय फिसनि बेसेन बांनायनि हेंथायै बिटिआरनि सेक्रेटारि फिल्ड डाइरेक्टरनियाव दाबि दिखांदों। मानास नेशनेल पार्कआव हाबबायब्ला नोंथाङा मिथिबाय जानांगौ। मानास नेशनेल पार्कआ मोनसे बिफां-लाइफांजों बुंफबनाय समायना रमायना दाउसिन दाउला जिब जुनारजों बुंफबनाय दिल्ली जाहांगीरपुरीयाव जानाय जाथाय। सासे 36 बोसोर बैसो लामा सेरनि दखान मोखाङाव जिरायबाय थानाय मानसिखौ सासे गथ'आ पिस्तलजों गावनानै खारो। बे जाथायाव लोब्बा थाफानाय 4 गथ'साफोरखौ पुलिसआ आरेस्ट खालामबाय होनना मिथिहोयो। जोंनि भारत हादरा इसर'खौ एबा इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेसनखौ भारतनि नैथि गोदान लन्च पेड बहायनायाव भारत सरकारा नांगौ बायदियै थोजासे मदद होनायखाय इसर'आ दिनै बे गोदान लन्च पेडखौ लुफुंनो हाबाय। बिजेपिनि द्रौपदी मुर्मुआ कंग्रेस यशवंत सिन्हानि हेंथायै भटआव देरहानो हादों। भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ राष्ट्रपति भटआव देरहानाय द्रौपदी मुर्मुनिसिम थांना बिथांखौ बाख्नायहैयो। नोंथांमोना हादोरनि मोजां गाज्रि रादाबखौ मिथिनो लुबैयो? बे जाथाय रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। नायनायनि थाखाय धन्यबाद।